हेलौ गाइस, दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि तुफाननि बारि चेनेलाव बयखौबो बरायखाना लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन होननानै। आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट खालामना होदो। आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो आरोना। ओमफ्राय बिदिब्ला दिनै बे सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों मा शेयार खालामनो हायो, नोंथांमोना देखायलांनो नाजानोसै आरोना। नोंथांमोनाबो आंजों जोबजासिम थाफादो आरोना। ओमफ्राय दा माइनिया भिडिअखौनो होनो हाया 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 जादों आरोना गाइस। नै जोंना माबाया एखे बोरैबा रानसावसाव जाबाय जायगाया। बेनि ओइ अबाबा दंफां बिलाइफ्रा माबाफ्रा सेस मोनलाजोब्बाय आरोना। नै ओमफ्राय नै सेस बिलाइ गोजा, ओमफ्राय नै हायाव सिरिलाजोब्बाय आरोना मोननानै। लोगोफोर, ओमफ्राय आंहा नै थेला थिलफार लादों आरोना। मानि थाखाय होनबा ओइ सिगाङाव बिदि सिबिं हानाय एसे भिडिअ देखायदोंमोन आङो। ओमफ्राय बेखौ बै जायगायावनो दं आरोना, ओमफ्राय रोगायाखै आरोना। ओमफ्राय ओइयाव ओइ खाथियाव लाबोनानै फोरानखानोसै आरोना डाइरेक्टनो। गाइसमोन, थेला लाबाय, थिलफार लाबाय आरोना। नैबेयाव आरोना। ओमफ्राय सिगांनिखौ बुस्रिखांजोब्बाय आरोना। सेरनै सेरथामसो जखाल' ओंखारदों आरोना, सिगाङा एसेल'सो नालाय। ओमफ्राय इयावनो फोरानदों आरोना, फुवारना दोननोसै आङो। ओमफ्राय नै लोगोफोर, आङो दायो थिलफारखौ हायाव बबाय आरोना। नै जाबनानैसो बखादों आरो थिलफाराबो गब्लं दं नालाय, जिलाजोबनायसो आरोना गाइसमोन, बेखायनो जाबनानै बबाय आरो। ओमफ्राय नै दख'ना सुरिबो दं आरोना, सिगां लामनानै माबाना गालांनाय। ओमफ्राय बेखौबो बदेरनोसै, एखे खनसेनो लामखानोसै होननानै बदेरबाय आरोना गाइसमोन। बिमानि दख'ना सुरि आरोना गाइसमोन, गांथाम दंखायो आरोना दख'ना सुरियाबो। ओमफ्राय बखानोसै आरोना। नै बैयो माबा एम्फौ फिथोब थोबहोनायमोन आरोना, खोबना होनानै। ओमफ्राय दायो बेखौनो ओमफ्राय गारस्राबाय आरोना, गानला। बिदिनो माबा माबि लामो आरोना। नै लोगोफोर, ओमफ्राय आङो दख'ना सुरि बना होबाय आरोना। ओमफ्राय दायो ओइयावसो नालाय लायनोसै आरोना। नै लोगोफोर, ओमफ्राय आङो थेलायाव दैखोना लाजोब्बाय आरोना, लामहैनोसै। लामनानै होबायबो आरो आंनि गाइसमोन, माने रानसिगोन आरामनो। ओमफ्राय दाथ' बेलासिबाय नालाय सान्दुं गैला आरोना। खोब नै 2टासिमफोरल' नाङो आरोना। नैसां दायो माबा जाबाय नालाय, 3:30 बारबाय आरोना गाइसमोन। ओंखायनो माबाबाय आरो, साना ओइ नै ओइयाव थाहैबाय जायो आरोना। नै इदि मोनजोबो आरोना, नै इदि मोनजोबो आरोना। नै नुबायना, नै इदि मोनजोबो आरोना। सिरिजोबसिगोन आरोना बे मोननानै माबाजोबनानै। मालाय हा गिसियावलाय गोथांसो थाबाय थायो बियो। नै हा गोरान नालाय गोरानसो सिरिजोब्बाय आरोना। ओमफ्राय नै अबेबा अबेबाल' दं आरोना। नैबे बुस्थुआ बिराद, बिनि बे दंफांनि रोदाया बिराद गोथौ गोथौ थाङो आरोना, बेनिखायनो गोथां थायो बे दंफाङा, सिरिनो रोङा आरोना। माबा सिरियो, सिरिनाया गोदान खिलियो आरो बोराय बोराया सिरि बिदि जाबाय थायो आरो बेहा। ओमफ्राय बैसाथ' सैथ्र मास बैसाग मास मोनहांहांबासो खिलिफिनसिगोन आरोना बिसोरो गायसिगोन। ओरैबायदि अबस्था आरोना, सेस रानजोबखायो। नै एखे मोनलाजोब्बाय आरोना। बेखौ सान्दुंसो नांदों सानदों सानगोन आरो नोंथांमोना, सान्दुंबो नांदों। ओमफ्राय बिलाइयाबो बिदि जाखानाय आरोना गायसिमोन। नै आस्रुद सानगोन आरोना नोंथांमोना, गोजा जानो। ओमफ्राय नैबेबो रानजोब्बाय आरोना। नै जोंहानियाबो नै बिदि जाजोब्बाय आरो। ओइथिंना गिसि गिसि गोथां गोथां दंजोबो आरोना। ओइथिंना एसे हा मोजां नालाय, ओइफोरथिंना हा मोजां नालाय गोथां गोथां दंजोबो आरो। खालि नैबे खन्द'आवल' बिदि जायो आरोना। ओरै खावसे बाला गोजा नालाय, हा गोजा नालाय, बेनिखायनो बिदि जायो आरोना अबस्थाया गायसन। ओमफ्राय बियो एखे बैसाग खाथि खाथियावसो गोरलै गोरलै खिलिफिनसिगोन आरोना, अखा हास्रोनाय मानायजों। ओमफ्रायथ' मालाय हा मोजांना दा गोथां गोथाङै दंजोबो, एडभान्स सिरि आरोना गायसिमोन लोगोफोर। ओमफ्राय आङो नैबेयावहा बे लाफा मैगङाव नेट सोंथेनो थाखाय ओमफ्राय मा होनो खुन्था गायनो नागिरदों आरो गायसिमोन। ओमफ्राय मोसौ बोरमा नोगोद उफुद्रुब जाबाय आरोना गायस। मोसौ बोरमाया एखे हगारसावना होजोब्बाय आरो। फोथाराव माइ माबाजोब्बाय नालाय, हाखांजोब्बाय नालाय, सेस हगारलाजोबना होबाय आरोना मोसौ बोरमाफोरखौ सावथालफ्रा। ओमफ्राय ओइथिंजाय नै ओइथिंजाय बुथुवा गोरलै गोरलै जि आराम आराम दंमोन, खाबा बोथिसे मोनजागौमोन। दहैयो स्लिम जालांजोब्बाय आरोना बोरमा फैनानै, सावथालफोरनि बोरमा माब्रै माबा सयथा सातथा गाहाम बिदि फैयो आरोना। ओमफ्राय जोंहा न'निखौ हगारो, बिदिनो माबा माबि जायो, माबा हगारसो होनलायलांबाय, खायो, माबा माबि जायो होननानै। ओमफ्राय मालाया हगारनानै होनायानो ओमफ्राय फैनानै जाफैयो आरो। ओमफ्राय लाफाखौबो जै जाबाथाय जाबाय, ब्रुं जागोन आरोना। ओमफ्राय दा जाथ'वाखै आरोना, जानो हागौ आरोना बेखौ। बिनि थाखायनो आङो एसे माबा बै नेटखौ माबानानै बैथिंनि नेटखौ गुरसे लाबोनानै खोंना होनो सानदों आरो गायसिमोन। नङाबा मोनजागोन। एसेबां खस्थ' फोनाय, हाग्रा जावग्लिनानै एसेबां आराम आराम जाहांबायमोन गायसिमोन आंना मैगङा। दुन्दियाबो गिदिर गिदिर जाहांबाय आरोना। हाखर जावना लाग्रोनि आं गायसिमोन। हाफ्रा नै बिदि गिसिबालाय खेथि बाथि मावनानै जा मोनजागौ, जाया नालाय हायानो रानलांजोबो। मैया दै होदोंमोन आरो आं गायसिमोन, ओमफ्राय दिनैबो होनांगौमोन, नै बावबायसो। ओइखौनो माबाना लाग्रोनांसिगोन आङो, एखे एसे थाब सोमना होनांगोन, नङाबा जै जाबाथाय जाबाय, ब्रुं जाजोबखागोन आरोना। हाखर जावना लाग्रोनोसै आं गायसिमोन। माबानानै खुन्था माबाना दोनग्रोनोसै। ओमफ्राय दिनै हाया बायदिबा गाबोन समफोरफोर माबाना होनोसै, खोंनानै होनोसै आरोना। जावना लाग्रोजोबनां र'। नै लोगोफोर, ओमफ्राय आङो ओरै गायदिंना लाजोब्बाय आरोना। ओमफ्राय दिनै दंखायो आरोना, नैथिं थंसे थंनै थंथाम दं। ओमफ्राय दिनै गय फांनै दं आरोना, बेजों खाना होनोसै आरो ओरै राउन्ड। ओमफ्राय आंनि मैगङा बेसे गिदिर गिदिर जाखो र' नोंथांमोन देखायनो आङो। नै नै गिदिर गिदिर जाबायमोन आरोना। नै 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 गिदिर गिदिर जाबाय आरोना, रोजा रोजा, अबेबा अबेबा रोजा रज'खादों। ओमफ्राय दुन्दियाबो गिदिर गिदिर जाबाय आरोना। नै गायसिम नै जाजासिगोन, नै जागासिनो सोरबा मालाय। फैयै मानसियासो गैया, माबा फोग्रा मानसियासो जाया गैया, ओमफ्राय फैयै मानसियासो मालाय रोगा रोगा जागासिनो आरोना गायसिमोन। जोंहा आरो बायनासो जायो आरोना। नै लाफाया बिथिं रोजा रज'दोंमोन, गिदिर गिदिर जाबाय दा, नै नै गिदिर गिदिर जाबाय आरो। नै आरो सप्तानैसो बावबानो खाजासिगोन आरोना। ओमफ्राय बिदिनो दै होस्रो होस्रो होबाय थाबा जायो आरोना मैगङा। नै ग्लब ग्लब जाबाय आरो। नै ओइथिं गेसें, ओइथिंथ' गैथारा, थिथि थाथाल'। ओमफ्राय नैबेयाव बोरै रोजा रज'फैखोथाय? ओमफ्राय बिथिं दुन्दिया बिथिं बांसिन रज'बाय आरोना गायसिमोन। ओमफ्राय दुन्दियाखौबो खावनासो लाङो नामाथाय? बैथिं नुसोदोंमोन आं माथो, नै दुन्दियाखौनो नुबाङासैसो, खावना लांबाय थायोदां। दुन्दिया ओरैथिं बांसिन गोलैदों आरो दुन्दिया फोनाया। ओमफ्राय बेयाव बुथुवा दंमोन, सेस गैला। बैयाव बुथुवा दंमोन आरोना, बोरमाया दहाय माबा 10थासोआव फैनानै जालांजोब्बाय आरोना। ओमफ्राय बेखौबो दै जाबाथाय जाबाय, जाजोबगोन। बेनिखायनो एसे माबाना होनांसिगोन, थाबनो दै सारनो मोनबावनांगौमोन। नैबो माबायबो सानाबो हाबथारसिगोन, मोसौ लायनो थांनांलायसिगोनलाय। आरो नेटखौबो ओइथिंनिखौ खेवनानैनो होनांसिगोन। एखे बिदि होथे होथा खालामाबाथाय जेबो मोननो नागिरा आरोना। मानसिबो उफुद्रुग, बिथिं सै माबा मोसौ बोरमा अमाबो उफुद्रुग आरोना, एखे हगारलाबायना होयो। आरो बोरैबा दिरुं जस'फ्लांबाबो ओमफ्राय थाब खानो गियान गैया आरोना। गबाय नाबालाय गबायसै आरो, बिसिना बिदिनो खालामो आरोना। मालायनि खेथि जाहैदों ना मादों, एसेबो माबा गैयि जाथारो आरो, गैया आरोना, बिसिनाव गियान गैया आरोना गायसिम। ओमफ्राय माबाना होनांसिगोन आरो नेट माबा माबि होथेलायबाबो एखे उरसोम उरसोम हाबथारो आरोना। ओमफ्राय आसरित मोनो आङो, नेट होथेजोबनायसो बबे बबेथिं हाबो बिदिनो होना हरबाथाय। ओमफ्राय उरसि उरसिना थांसिनो आरोना, ओरैदि ओरै गाहायथिं, ओरै गाहाय सिं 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 उरसि उरसि थाङो आरोना गायसिम। मोसौ लायग्रोनांसिगोन आं। फिसाया गैयादां, बहाबासो थांदों, गाबहरबाय थादों। खन्था दोनहैग्रोनांसिगोन। जोंहा नै न'नि बोरमाखौ खाना होयो, माथामल'सो नालाय न'नि बोरमाया। ओमफ्राय नै ओइ फान्था फान्था मानैया ओमफ्राय मालायनिसो नै थाफैदों। बिदि हगारना होजोबो आरोना खास्राया। ओमफ्राय इयाव बेसर मोनफा मोननै दंमोन, बोरमा जाजोबथोंसै होननानै खास्राबाय आं गायसिमोन। नै जोंहा न'निया माथामल', ओमफ्राय माबा जाफैबाय आरो नै गायसिमोन मालायनिजों न'निजों। जोंहा हगारलाया आरो हगारबाबो जानला मोनला थाङा आरोना गायसिमोन, बिमानि खाथियावनो थाबाय थायो आरो।